खुलुमबाय बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव बेलासिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। गिबि रादाबाव दं दिनै आक्रासनि नेहाथारि सुनादराया खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोख्रों हमखि होदों। मख'नो गोनांदि जुबिन गार्गनि आसामखौ खमथापुर रायजोनि थाखाय बोखावजानाय नङा। एबसुआ खमथापुर रायजोखौ लानानै जुक्ति गैयै खोथा बुंनायनिफ्राय जानगाराव थानांगौ। जिबन सिंनि ग्रोबथा खालामनो थांनाया जुक्ति गोनां जानांगौ आरो राजबंशी माहारिनि जारिमिन मिथियालासै राजबंशी माहारिनि सायाव जुक्तिसारा खोथा बुंनायनिफ्राय जानगाराव थानांगौ होनना बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंथियो आरो थाबैनो खमथापुर रायजोखौ सोरजिनांगौनि थाखाय भारत सरकारखौ खावलायदों। नैथि रादाबाव दं बिटिआर ओनसोलाव सानैनि गेजेरावनो थामथि आरो ब्रैथि थाखोनि साख्रिनि फोसावथायखौ होगोन आरो 1999नि माखासे फोरोंगिरिफोरनि थिसनथाइ होखांनायनि उनावनो टेट उथ्रिसार जानो हानाय बिजाथिफोरनो थाबैनो थिसनथाइ होनाय जागोन होनना दिनै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। थामथि रादाबाव दं गुणोत्सवनि थाखाय साखोन सिखोन फोसाबनाय गंसे फरायसालियाव दिनै माखासे दुथांफोरा बेरा सिफायना हाबनानै फरायसालिनि फोरोंगिरिफोरनि फारिलाइ लिरनाय साइनबर्डखौ सिन बोदेरला जोबनानै गाज्रि खालामदों होनना मिथिनो मोननाय जादों आरो फरायसालिनि सिमनानि हाफोराव मैगंफोर गायनायफोरखौबो दानफायनानै लांदां खालामना गालांदों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे जाथाया जादों आसामनि नाजिरानि 35 नं सिमलुगुरि गुदि फरायसालियाव। बे दुखुनांथाव जाथाया जादों होनना मिथिनो मोननाय जादों। बे फरायसालिखौ 1883 मायथाइयावनो गायसननाय जादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे फरायसालिनि फरायसाफोरा बे दायनिगिरिफोरखौ थाबैनो हमनानै साजा होनो थाखाय फरायसुला आरो फरायसुलिफोरा आसाम सरकारनि पुलिस बिफाननियाव गाबै गाबै दाबि खालामदों। लोगोसे फरायसाफोरनि जोथोनगिरि बिमा बिफाफ्राबो दायनिगिरिखौ गोख्रै हमनानै साजा होनो थाखाय आयेन बादि साजा होनो थाखाय खावलायदों होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं 40 कौटि बेसेननि याबा टेब्लेट ड्राग्स हमनो मोनदों। मिथिनो मोननाय बादिब्ला दिनै करिमगन्जनि पुलिसफ्रा गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों 7 लाख याबा ड्राग्स टेब्लेटफोर हमनो मोनदों आरो बेनि अजना 88 केजिफ्राम जागोन होनना मिथिनो मोननाय जादों आरो बेनि बेसेना 40 कौटि रां जागोन होनना पुलिसनि सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनां बाथ्रा दि बे याबा ड्राग्सफोरखौ गंसे मारुति एल्ट' गारिनिफ्राय पुलिसफ्रा हमनो हादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे आयेन बेरेखा खामानिजों लोब्बा थानाय सासे सुबुंखौ पुलिसआ हमनो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। बे ड्राग्सफोरखौ करिमगन्ज जिल्लानि 22 किल'मिटार गोजानाव थानाय बालारगुर ओनसोलनिफ्राय हमनो मोनदों होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि बेलासिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनआबो थुनानै ला जाहाथे आं गोदान गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।